बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ बिटिआरनि बायजोआव थानाय गोबां बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया। थारैनो बिटिआरनि बायजोनि बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरा खैफोदाव नामा? बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि 6 नं सान्थिपुर गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायाखै। बे बर' बिजोंनि गुदि फरायसालिया 1978 मायथाइयाव गायसनजादों। बे फरायसालियाव गासै सा 50 फरायसाफोर थासेयावबो सासेल' फोरोंगिरि दं। नांगौ बायदि फोरोंगिरि गैयिनि थाखाय बिमा बिफा आरो गामिनि रायजो राजाफोरा खुंथाय सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे थाबैनो फोरोंगिरि दैथायहरनो थाखायबो खावलायो। थांनाय 7 जुनाव फोसावजानाय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव मोनथाम आयदायाव फेल जानाय बिजाथिफोरा कम्पार्टमेन्टेल आनजाद होनो मोनदोंमोन। बे मेट्रिक कम्पार्टमेन्टेल आनजादनि फिथायखौ गाबोन 29 आगस्तनि फुंनि 10 रिंगायाव फोसावनाय जागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फिथायखौ www.sebaonline.org वेबसाइटआव आरो सेबा रिजाल्टस एपआव नायनो हागोन। दिनै ग्रेड 3 नि आनजादा आसाम नाङै खुंजागासिनो थानाय समावनो ग्रेड 3, ग्रेड 4 आनजादनि फिथायनि सायाव बाथ्रा बुंथियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आनजादा सोलिबाय थानाय समावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि फैगौ 1 दाननि गेजेरावनो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजादनि फिथायखौ फोसावनो नाजागोन। जाय बिजाथिफोरा आनजादाव उथ्रिसार जानो हाया बिथांमोननि आनजादनि मासुल लानाय रांखौ बेंक एकाउन्टआव हरफिननाय जागोन। आनजादाव उथ्रिनो हानाय बिथांमोननिखौल' आनजादनि मासुलखौ लानाय जागोन होनना बुंथियो। जोंनि समाजाव माखासे सुबुंफोरा आइजो माहारि एबा हिन्जावफोरखौ गोरलैयै लायो। नाथाय आइजो माहारियाबो मावब्ला मा हायो मा हाया गासैखौबो हाजोबो। बेबादिनो सासे बर' सिख्लाया दख'ना गाननानै गुबुन रायजोआव JCB सालायनाय भिडिअखौ बेंलाय नार्जारिया आपल'ड खालामनायनि उनाव गोबां भाइराल जागासिनो। चिरां जिल्लानि रानिखाता पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय रानिपुर गामिनि 16 बोसोर बैसोनि सान्दिया बसुमतारिया बेंगालराव JCB सालायना सानसेयाव 500 रां खामायो। मिथिनो मोननाय बादिब्ला सान्दिया बसुमतारिया 14 बोसोर बैसोआवनो JCB सालायनो सोलोंदोंमोन। बर' आइजो माहारिनि गेजेराव सान्दिया बसुमतारियानो JCB सालायना जिउ खुंनाय गिबि बर' सिख्ला होननानै बुंजायो। दिनै आसाम नाङैनो खुंजानाय ग्रेड 3 नि आनजादा जोबनानै थांबाय। दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम आरो बेलासिनि 2 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम जानानै थांबाय। नाथाय आनजादा जागायनायनि सिगां दिनै फुङाव बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। गहपुरनि पुरुपाबारियाव पुलिसनि बलेर' आरो आल्ट्रा बासनि गेजेराव गिख्रंथावै सौग्रावदों। दिनैनि ग्रेड 3 नि आनजादखौ पुलिसआ डिउटि होनो आरो बिजाथिफोरा आनजाद होनो फैनाय समावनो गिख्रंथावै सौग्रावदों। बे जाथायाव 7 पुलिसफोरा जखम जादों। बिनिनो 2 गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।